बे खोथाखौ जों मिथिनानै आरो नुनानै आंथ' आसरितसो सानदों आसाम साहित्य सभानि सासे सभापति जानानै बियो असमिया मानसि जानानै असमाव थानाय मानसिफोरखौनो मोजाङै मिथिया हसिया मिसिं आरो बर'फ्रा असमिया नङा होननानै बुंनाया बिराद लासिं सिं खोथा आरो बे खाफाल गैजारोङि दुर्भाग्य होननानै बुंनांगोन खारन जोंनो आदिबासि बे जायगानि आरो जोंनो बे जायगायाव हाग्रा एवस्रांनानै थानाय जाथि गावसोरसो उनाव फैनानै असमियाफ्रा बे जोंनि माबाफोरखौ दखल खालामनानै जादों आरो दिनै असमियानो सोर बेखौबो दिनै मिथिबावाब्ला बिनिफ्राय देरसिन आरो मा सानथावथाव दंबावो बेथ' बिराद गाज्रि खौरां आरो सानसे समाव बे भाग खालामनायनि मोनसे उदाहरन जाना थागोन मानसिनि गेजेराव जाथिनि गेजेराव खारन जोङो बे जायगानि स्थायि बासिन्दा दिनैसिम असमियाफ्रा हुंगियाखौनो दिहुननानै होनो हायाखै आरो दिनै आरो बे सर ओनसोलनि मुसलमानखौथ' असमिया होननानै जुदि बिसोरो सिक्रिथि होनो नागिरोबा जों मिसिं बर' आरो जोंनाथ' ट्राइबेल समाव सेडिउल ट्राइबेल दङ बेफोर ट्राइबेलफ्राबो सानसे समाव बिनि सोमोन्दै रायै आपत्ति खालामगोन आरो बेखौ हयथ' बिसारावबो थांनो हागौ बिसोरो जोंनि साननायाव मथेबा जोंखौ बिराद लाजि फोनांनाय जादों जों माने बिदेसि नङा बाहेरा मानसिबो नङा जों असमिया बिसोर सानो माना असमिया रायलायबाल' असमिया खिन्थु नङा अखमबासिमनिफ्रायनो असमिया जानांगौमोन खिन्थु बिसोरनि साननायफ्रा गुसेबखायनो बिसोरो खालि भाषा बुंग्राखौल' असमिया भाषा बुंग्राखौल' बिसोर असमिया साननानै बेखिनि खोथाखौ बुंदों जानो हागौ मानाव गेदेर बसन्त गस्वामी बिथाङा खिन्थु सासे संगठननि मुरब्बि जानानै बेखौ बुंनाया बेना थिग जायाखै बेखौ सानै हयै बुंनांगौमोन बेनि थाखायनो आङो धिक्कार होयो बेबायदि बुंनाया थिग नङा आरो भबिष्यतआव जाहाथे बुंबावा बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांनि बुंनाया बर' जाथि बा ट्राइबेलफोरखौ नासयनाय जादों। औ नासयनाय जादों दिनै बिसोरो आसामाव थानाय ट्राइबेलखौनो जुदि सिनायाबा आरो बबे गोजानाव थानाय बे सर ओनसोलखौसो सिनायहरबायबा मारै जानांगौ बेलाय जोंखौथ' अपमान खालामनाय जाबायना जोङो बे जायगानि जों स्थायि बासिन्दा जोंनो हाग्रा एवस्रांजेननानै थानाय बे अखमाव जोंनो आदिबासि आरो जोंखौनो दिनै बावनानै बा नागारनानै गारनानै गुबुन जाथिखौसो जोङो असमिया होननानै बुङोब्ला बेथ' नाजावजाथाव नङा बे बाथ्रायाथ' ओंखायनो जोङो बेखौ निन्दा खालामो मुगैयो आरो सासे मुरब्बि जानानै बेबायदि साना हौवा बुंनाया बेयो थिग जायाखै बेखिनिखौ आं मोनसे दुखु मोननायखौ फोरमायो गोसोजों।